केन्सार बेमार हामदों अन्थाइ गजादों सोर बोरै ओमफ्राय बे उदै आलौनाय उदैनि गाराया बे रानजोबदों आरोखि मुलि लाङो फैला आथिं सुनानै हाबनांगौनो बेनिफ्राय नै दा बेयाव आथिं सुदो ओमफ्राय हाबदो नै मुलि फानग्रानि न'आ बेनो ओरै आवाथि सावनानै दोनदों नै ओरैबो न'आ बेनो आरो दा जों बेयाव फैनाय जादों मानो फैदों नोंथांमोना दसे उनाव मिथिगोन रायजो राजानि सिगाङाव आङो दा फोरमायो बुंथिनानै होफिनबावनाय जाबाय आरोखि मानो होनबा सिगांनिफ्राय बयबो लांफैनाय जाबायना लांफैबाय बिदिनो हामहैजादों बेस्राफोर बेथ' आं नङा इसोरफ्रासो बोखारदों नालाय इसोरनिसो फिथाइ नालाय नै दा बावै 20 बोसोराव हाबबाय आरोखि 20 बोसोराव हाबबाय ओमफ्राय सेमोननियाव हरै हरै थुखायै हरै हरै हरनानै माने खरल' थादों गारि गंथामा मोनलाङाखै दा बेखौ गावसोर बुंनायलाय आयै जेला बाङो होनबा खबर खिन्थाहर होननानै बुंदों आरोखि रायजो राजाया दा बेखौनो आङो बुंथिनाय जाबाय मुलिखौ माब्रै बाहायनांगौ मादै बे मुलिखौ जेनेबा सानाय बिस बिदना खुरिया खम्फा बेहायबो होखानाय गावसोरनो फोरोंनायाव बे मुलिया ओरैबायदि फिसा ओरैबायदि होनानै थिनजानायावसो आङो हरदों बिदिनो हामजाहैनाया ग्रोब बिफैनोसैलाय आरो जाथि खुरमा गोजानाव थाहैनाया जाथि खुरमाया लांसैलाय बिनि जाथि खुरमाया हामजाबाथाय ग्रोब बांनाया बांनोसैलाय हरनायजों मानायजों 20 बोसोर हाबबाय दा रानिंआ नै देग्लायजों बोसोरब्रै जानोसै बेंगल नेपाल देश गसाइगाव ओमफ्राय हरैहाय गहपुर तेजपुर सनितपुर ओमफ्राय हरैहाय दिखियाजुलि खनथेखौ मोनखाबाय नालाय दा सोखानो हानायाथ' बुहुद दङ आरो गावसोर बे मानसिफोर देवथियालाफोर थानायफ्रा बिसोरो सेबो आरो लिरनानै लाखिनाय दङ दाबो खाथायाव आंहाथ' हरग्रा केन्सार बेमार हामदों अन्थाइ गजादों सोर बोरै ओमफ्राय बे उदै आलौनाय उदैनि गाराया बे रानजोबदों आरोखि दा लांफैफिननाय माने बै माखासे मानसिफ्रा मोनलाङाखैना सेमोनहाय खर'ल' थाबाय आरो दिनै हरनो होनबाबोथ' हरनो हायाना थिखिनिल' थाबाय ओमफ्राय नै दा बारायबाय नालाय खिन्थाहरनाय जाबाय आरो सोरबा आद्रा जानानै थाबाय बेस्राफोर लांनो फैनायावबो ओरैनो थांफिननांबाय दा आं मालाय बे थिखिनिल'खौ आं बोरै हरनो होननानै आं हराखै आरो हरनायनि दिन दं नामा जेब्लाखि फैया मोननो जेब्लाखि फैया माने मोनगोन आरोखि दिन गैया ने औ दिन गैया माने अमाबैसा पुर्निमा बाहाय हरहोआ औ ओमफ्राय बिस्थिबार बाराय मोनथाम औ सान्तिपुर नांदरबारि चिराङानो मोनदांबानो लांफैखागोन नालाय आरो लांखाबायबो नालाय फैखागोन जेराव मानो लेंहरनो मोनदांखाबाय मालाय गावसोरनो लांखाबाय दा माने बे खर' बाङैखाय आं हरनो हायाखै दा बेखौ आं खिन्थाफिननाय जादों आरो दा जायफ्रा मोनलाङाखै बिसोरो लांफैफिननो हासिगोन औ आल्ला अना खाना गाबगुलाय लांदों ओरैनो मुलिनि बेसेनखौ माबायदि लानाय जादों बेसेना माने बे सान्थिया 100 थाइसे आरोखि 100 थाइसे औ नों 500नि लाङो ना बिसिबां लाङो लांफैबाय 12 गारि गाहाम फैबाय